खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि दिनैनि साना गोजोननायजों बुंफबगोन, हाबाफारियाव जाफुंसार जागोन। वृष राशि, सोरजिलु हाबायाव गोसो गुदुं जागोन, रांखान्थियारि बिथिङाव मोजां सान। मिथुन राशि, नोंथाङा मोजां हाबानि थाखाय बाख्नाय जागोन, मोजां सान। कर्कट राशि, सानजौफुनि समखौ मोजाङै बारहोनांगोन, सोलो बाहायनानै थिरांथा लानांगोन। सिंह राशि, नोंथांनि खाफाला गेवनायनि मिजिं दं, जिउनि राहायाव दावगानायनि गोदान लामाया गेवगोन। कन्या राशि, रांखावरिखौ सानै हयै बाहायनांगोन, खामानिफोरखौ हरखाबै मावैया गाहाम। तुला राशि, नोंथांनि सोमोन्दोआ मोजाङै सोलिगोन, फालांगियारि बिथिङाव मोजां सान। वृश्चिक राशि, खस्थ' खालामनायनि गेजेरजों जाफुंसार जानो हागोन, देहा सावस्रिनि सायाव सांग्राङै थानांगोन। धनु राशि, गोदान खामानिनि फारसे आगान सुरनो हागौ, रांखावरिनि बिथिङाव गोख्रों जागोन। मकर राशि, नोंथाङा आब्रुथिनिफ्राय मुलाम्फा मोननो हागौ, मोनसे गिदिर बिबान मोननो हागौ। कुम्भ राशि, नोंथाङा माबा मोनसे गिदिर खामानि मावनो थांखि लागोन, गोदान सानस्रिनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। आरो मीन राशि, माबा मोनसे सोरजिथायनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ, रांखान्थियारि बिथिङाव सांग्राङै सोलिनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।